बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ एसे नायलांनो हागोन। आंनि उनथिंजाय नोंथांमोना बेबायदि एसे लांदां जायगा नुनो मोनदोंना? बेबायदि गोजोन मोनाबिलि बा बेलासि समाव बेबायदि फोथाराव थानानै बिराद मोजां नाङो आरोना। नायदो नै माइफ्रा माबायदि सोमखोर जाबोजोब्बाय। थ' दा बेबायदि माने गायसावनाय जेबो गैला, खालि माने माइखौ सोमखोर जाबोनायल'सो नुगोन आरोना फोथारावहाय। थ' बिदिब्ला लोगोफोर जागायलांदिनि। आङो बे एसे फोथार साइडआवनो थानानै दिनैनि नैबे भिडिअखौ आङो शुट खालामनाय जादों आरो नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ। थौदो बिदिब्ला सावरायलांदिनि। साननैसो सिगाङावहाय जोंनियाव बेबायदिनो एसे धोरोमखौ लानानै ना जोङो एसे माने थरखा थरखि बेबायदि जालांनायखौ जोङो नुनो मोनदों आरो गावजों गाव बेबायदिनो बाथ्रा दान्थे बिदान्थे जालायनायखौ जोङो नुनो मोनदों। एक्चुअलि दिनैनि दिनाव मिडियानि जुग जिहेतु फेसबुकआवहाय जोङो बांसिनै दासिमबो माने लिरबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। एक्चुअलि माबा मोनसे समस्याया फेसबुकआवहाय बेबायदि लिरबाय थाबानो जे समाधान जागोन बे नङाथ'। थ' जोङो जुदि सोरहाबा गोसो दंथारोब्ला एकदम मोखांखौ खिन्थानानै भिडिअ बानायफैयोब्लानो जाबाय। थ' फेसबुकआवहाय बांद्राय लिरबाय थायोब्ला जेबो खामानि जानाय नङा, आं बेखौसो सानो। थ' लाब गैया दिनैनि जुगावहाय ना फेसबुकआव इमान लिरनानै। दा जियानो हक जोङो माने बेबायदि ओरैबो काउन्टार होयोबा ओरैजायबो काउन्टार होयोबा जोङो दान्थे बिदान्थे जालायबाय थायोबा माने बेयो माब्लाबाबो सलुसन जाया ना। गोबां लिरगोन बेयाव कमेन्ट्सआव बायदिसिना। दा आङो नैबे धोरोमनि बेलायाव जेबो कमेन्ट्स होनो सानाखै आरोना, खारन लाब गैया। दा आङो दिनैहाय नैबे भिडिअखौ लाबोनायनि मेन खारना जाहैबाय जोंहा बिश्वजित दैमारि साराहाय थ' नैबे जिथुनाखि सेन्सार्स बे सेन्सासनि सायावहाय बे सेन्सासखौ लानानै मा फोरमायलांखो बिथाङाहाय थ' एसे धोरोमनि बेलायावहाय। दा आङो बेखौसो एसे माने भिडिअ क्लिप्सखौ लानानै फैदों। दा बेखौ आङो होलांगोन, नाथाय आंनि पार्सनेलि आंहा धोरोमनि बेलायाव जायनि धोरोमा जियानो जाया मानो, बाथौआनो जा ख्रिस्टियानानो जा जियानो जा ना, थ' आंहा बिनि सायाव कमेन्ट्स होनांगौ जेबो गैया। दा आङो खालि एसे भिडिअ क्लिप्सखौ होलांदिनि, नोंथांमोना नायलांनो हागोन सारा मा बुंलांखो। धोरोमा जेराव मोननै मोनथाम दं बर'आव, बेखिनि सरसाया फैखागोन, बेयो स्वाभाबिक। अदेबानि दानि सेन्सासनि बाथ्राया सोरबा बाथौ गौथुमनि नङा। दानि सेन्सासनि बाथ्राया जाहैबाय भारत सरकारानो दिनै माने हारि हिसाबै माने दानि सेन्सासखौ खालामनाय जागोन होननानै बुंदों। दा बेबायदि सेन्सास जानाय लोगो लोगो हारिनि सिनायथिखौ होनो थांनायाव बेवहाय गोबां कलम दं लिरनाय। दा बेवहाय नोङो बर' हिसाबै बाथौआ गुदि हिसाबै बाथौइजम लिरनाय, बर' माने बिमानि रावखौ बर' राव होननानै बुंनाय, हारिखौ बर' होननानै बुंनाय, बेबायदि बे सेन्सासाव लिरनांगोन आरो बर'नि गावबा गावनि सिनायथिखौ। जुदि जों बे सिनायथिखौ लिराब्ला बर'आ दंना गैया आरो बे भारताव मोनथिजानाय नङा। गतिके बे बिराद डेन्जार बर' हारिनि थाखायबो। अदेबानि धोरोमाथ' जोंहा ख्रिस्टानबो दं बा गुबुन गुबुन धोरोमफ्रावबो बर'फ्रा दङ आरोखि। दा ओंखायनो बर'नि सिनायथिखौ होनो थांनायखौ लानानै बर'नि गुदि धोरोम बाथौखौ हयथ' लानानै मानसिफ्रा सावरायलायबाय थादों। बाथौइजमनि थाखायबो नांबाय थादों नालाय। खिन्थु आं सानो मा बेफोर बेलायाव जयैनो सावरायलायनानै मोनसे थांखियाव फैनांगौ। आरो आं सानो जे माने जिखिनि बर'फ्रा गुदि धोरोमाव दं, आं सानो बिथांमोना गासिबो लिरजोबबाबो बर' हारिया थैनाय नङा, बर' हारिनि सिनायथिया बे सेन्सासाव थागोन। आं बेखौ सानदों। जुदि उसुबिदाथारब्लाबो खालि जायफ्रा बाथौआरि, बे बाथौआरि खिनिया माने गावनि धोरोमखौ बाथौ हिसाबै बाथौइजम हिसाबै लिरब्लाबो आं सानो बर' हारिया गोमोरलांनाय नङा, बर' हारिया गावनि सिनायथिखौ लाखिनो हागोन। ओंखायनो गुबुन गुबुन धोरोमारिफोरखौ बिसोरनोबो मोनसे मोन्थाय दं, बिसोरनोबो हगारनानै होनांगौ। गतिके बिथांमोना जुदि माखासे धोरोम खान्थिनि बेलायाव उसुबिदा गोबां थानो हागौ, ओंखायनो बे बेलायाव बयहाबो जिहेतु फ्रिदम दं, गतिके बे मथे गावसोरखौनो साननो होनांगौ, गावसोरखौनो मावनो होनांगौ। नों बेखौ लानानै बर'नि गेजेराव
मिसआन्डारस्टेन्डिं जानो नाङा गोरोन्थि बुजिनाय जानो नाङा खिन्थु बर'नि बेलायावबो फैखागोन मानो बर'आव दा गोबां माने धोरोमनि सुबुंफोर दंसै बर' सुबुङा माने गुबुन गुबुन धोरोमावबो दंसै नाथाय माने दा जिहेतु हारिनि बाथ्राया सरखारनिफ्राय फैदों सोर सोर माने मा हारिनि बेखौ सरकारा मोनथिनांसिगौ आरो बिनि थाखायनो बे सेन्सासखौ बेबायदि जातिनि भित्तियाव खालामनो नागिरदों गतिके बेवहाय बर' हिसाबै बर'फ्रानो थांखि लानांगौ दङ दा आंहा बुंबा दाय जाबाय थायो खिन्थु सैथोआ बे जाहैबाय मोनसे माने संबिजिदारि मोनसे खान्थिनि गेजेरजों मावनो लानाय हाबाफारि ओंखायनो बेवहाय जोंनि बुंनाया जेबो खाथिया अदेबानि जोङो बर'खौ बर' हिसाबै मोनसे भारतनि बिखायाव जुदि सिनायथि मोननो लुगैयोबा जों बर'नि माने सेन्सासाव बर' हिसाबै जों लिरजोबनांगोन ओंखायनो बे बेलायाव आं सानो जे बर' हिसाबै जिहेतु दाबो बर'नि गुबै सिनायथिखौ होनो हानाय गासिबो दंखाजोबो धोरोमनिफ्राय लानानै बेखिनि खालामब्लानो जागोन होननानै आं सानो आरो माने बेखिनि सुबुंफ्रा खालामब्लाबो जागोन